खुलुमबाय आं सिबि रानी ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आसामनि गोबां मैदेरखौ आम्बानीनि जामनगराव थानाय सिरियाखानायाव लांनाय जादों मासे नङा मानै नङा गासै 23 मैदेरफोरखौ मुकेश आम्बानीनि जामनगराव थानाय सिरियाखानायाव लांनानै थांनाय जादों आसाम पुलिसनि एस्कर्टनि गेजेरजों गोख्रों रैखाथि होनायनि गेजेरजों साइरेन दामनानै आसामनि सिमाखौ बारहोहरदों जेराव 23 मैदेरफोरखौ एनिमेल एम्बुलेन्सनि गेजेरजों लानानै थांनाय जादों रिपर्टनि बादिब्ला आसामनि तिनसुकिया काकपटारनिफ्राय गिबियाव मैदेरफोरखौ अरुणाचलनि नामसायाव लांनाय जादों बेनि उनाव नामसाइनिफ्राय आसाम पुलिसनि एस्कर्टनि गेजेरजों जामनगर फारसे दैथायहरदों आसामनि जिब जुनारखौ गुबुन रायजोआव दैथायहरनाया बे गिबि खेब नङा बेनि सिगांबो मैदेर गान्दा बायदि बायदि जिब जुनारफोरखौबो आसामनिफ्राय गुबुन गुबुन रायजोफ्राव दैथायहरनायखौ जों रिपर्टआव मोनबोदों बे खेबाव आसामनि 23 मैदेरखौ मुकेश आम्बानीनि जामनगराव थानाय सिरियाखानायाव दैथायहरदों उत्तर प्रदेशनि प्रयागराजआव महाकुम्भ मेला सोलिगासिनो दं जेराव खौथि खौथि सिबियारि आरो साधु सन्यासिफोरा फैनानै बाहागो लादों नाथाय बे महाकुम्भ मेलायाव सिलिन्डार बेरदों जेराव गंजौसेसो टेना खामनानै सेवहांगार जादों बे जाथायाव रावनिबो जिउ खहा जानाय बा सोरबा जोखोम जानायनि रिपर्ट मोननाय जायाखै पुलिस बिफान आरो अर खोमोरग्रा बिफाना थाबैनो अर खोमोरनानै रैखा खालामनायनि हाबाखौ मावदों ओजोंहाय टेन खाथि खाला थानाय सिबियारिफोरखौ गुबुनाव रैखाथिनि थाखाय दोनहैनाय जादों सेक्टर 19 आव बे सिलिन्डार बेरनाय जाथाया जादों गिबियाव गंसे सिलिन्डार बेरदोंमोन उनाव गंनै सिलिन्डार बेरदों जायजों गंजौसेसो टेना खामनानै सेवहांगार जादों 13 जानुवारिनिफ्राय 26 फेब्रुवारिसिम 45 साननि जागोन बे महाकुम्भ मेला जेराव 7,72 लाखनि बारा सिबियारिफ्रा बे महाकुम्भ मेलायाव फैनानै दुगैफैदों मैयानि रबिबार सानावनो 46,95,000 सिबियारिफ्रा फैनानै दुगैफैदों बेबायदिनो उत्तर प्रदेशनि प्रयागराजआव खुंनाय महाकुम्भ मेलायाव खौथि खौथि सिबियारिफोर साधु सन्यासि बायदिजों बुंफबदों BPFनि 6थि ट्रेनियेल कनफारेन्सखौ मैया क'क्राझाराव खुंनाय जादों बेयाव बिसायख'थिखौ नोजोर होनानै पलिसि मेकिं बडिया गासै 3 थांखि लादों होननानै फोरमायथिदों फैगौ बिसायख'थियाव BPF दोला देरहासार जानो हायोब्ला रायजो राजानि थाखाय मा खामानि मावगोन बेफोरनि सायाव थांखि लानाय जादों होननानै फोरमायथिदों बेखौ लानानै हाग्रामा महिलारिया फोरमायथिदों दि BPF सोरखार फैयोब्ला गिबियावनो प्रमद बर' सरकारा 16 बिफाननि पावार एन्ड फांसनखौ दिसपुराव हरनायखौ लानानै फैफिनगोन 2005नि भटार लिस्टनि सायाव बिथा खालामनानै हानि पाट्टा होनाय जागोन कच राजबंशी आरो आदिबासिफोरनि एसटिनि जि जेंना बेखौ सिगांनि बायदियैनो लाखिनानै एनअसि होनो थाखाय सावरायनाय जादों होननानै फोरमायथिदों लोगोसेनो गरखाफोरनो प्रोटेक्टेड क्लास होनो थाखाय आसाम केबिनेटआव थांखि लानायाव जोंहा जेबो बुंनो लागा गैया जुदि आसाम सरकार आरो भारत सरकारा गरखाफोरखौ प्रोटेक्टेड क्लास होनो थांखि लाबायब्ला बेखौ जों बरायो आरो गरखाफोरनो एनअसि होगोन होननानै बुंथियो हाग्रामा महिलारि बिथाङा बेनि अनगायैबो बिटिसिनि 4 डिस्ट्रिक्टनि हेडक्वार्टाराव बडोलेण्ड इउनिभार्सिटि केम्पास लुनाय जागोन मोनफ्रोमबो जिल्लानि हेडक्वार्टाराव कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं सेन्टार लुनाय जागोन होननानै फोरमायथिदों बेबायदिनो 3 थांखिफोर लानाय जादों होननानै फोरमायथिदों हाग्रामा महिलारिया अभिज्ञान बसुमतारिया बेस्ट एक्टरनि बान्था मोननो हादों निउ दिल्लीनि नेशनेल साइन्स सेन्टाराव 18 जानुवारियाव खुंजानाय नेशनेल साइन्स ड्रामायाव बेस्ट एक्टरनि बिमुंखौ देरहानो हादों बिथाङा रोंगौथि गोनां अभिज्ञान बसुमतारिया काहिलिपारानि मडार्न इंलिश स्कुलनि फरायसा प्रतुल कुमार शर्माजों लिरजानाय आरो राजीव क्र'जों दिथा होजानाय फावथायाव फाव खालामदोंमोन अभिज्ञान बसुमतारिया जेराव बिथाङा बेस्ट एक्टरनि बान्थाखौ मोननो हादों आरो ओनसोलनि थाखाय गोग्गानायखौ लाबोनो हादों गुबुननि मुङाव आनजाद होनायनि थाखाय हमजादों सादेक आली मुंनि सुबुङा फोरमायथिनो गोनांदि मैयानि सानाव रायजोनि दाब जायगायाव टेट काम रिक्रुटमेन्ट आनजाद खुंनाय जादोंमोन जेराव साजिद आलीनि थाखाय सादेक आली मुंनि सासे फोरोंगिरिया आनजाद होनानै होदोंमोन तेजपुरनि मोनसे आनजाद मिरुआव आनजाद होनानै होदोंमोन सादेक आलीया रिपर्टनि बायदिब्ला सादेक आलीया सासे फोरोंगिरिखा दलगावनि बल्लभभाई पाटेल हाई स्कुलनि फोरोंगिरिखा नाथाय बिथाङा साजिद आलीनि मुङै आनजाद होनानै होदोंमोन बेयावनो उनाव हमजानो गोनां जादों मख'नो गोनांदि क'क्राझारावबो मैया आनजाद खुंनाय जादोंमोन गासै 9 मिरुआव 9,584 बिजाथिफ्रा आनजाद होदों आरो गासै आसामावनो गासै 27 मिरुआव टेट काम रिक्रुटमेन्ट आनजादा जादोंमोन जाब्रबथाय जानानै सासे बर' सुबुंनि जिउ खहा मटर साइकेल आरो स्कर्पिय' गारिनि गेजेराव गोख्रोङै सौग्रावलायनायाव सासे बर' सुबुंनि जिउ खहा जिउ खोमानांनाय बर' सुबुंखौ सटियानि सेङामारिनि थागिबि
नृपेन दैमारि जाब्रबथाय जानाय लोगो लोगो जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों नृपेन दैमारिया बिथाङा मटर साइकेलजों फैदोंमोन ओजोंहाय तेजपुरनिफ्राय स्कर्पिय गारियाबो फैगासिनो दंमोन बेयावनो मोननै गारिनि गेजेराव सौख्रांलायनायाव जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों खौरांनि बायदिब्ला सतियानि एमएलए पद्मा हाजरिकानि बिसिनि गारिमोन स्कर्पियआ उनाव जाथाय जानायनि उनाव गारि सालायग्रा जाथायथिलिनिफ्राय खारखोमालांदों आसाम पुलिसनि डिजिपि जिपि सिंहखौ सिआरपिएफनि डाइरेक्टर जेनेरेल हिसाबै थिसननाय जाबाय आसाम पुलिसनि डिजिपि जिपि सिंहखौ दानिया आसामाव नुनो मोननाय नंलिया बिथांखौ सिआरपिएफनि डाइरेक्टर जेनेरेल हिसाबै थिसनबाय आरो बे पस्टआव बिथाङा आजिरा मोनजासे थासिगोन भारत सरकारनि एपइन्टमेन्ट कमिटि अफ द केबिनेटआ बेनि सायाव अर्डारखौ फोसावबाय मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्सआ जिपि सिंहखौ सिआरपिएफनि डाइरेक्टर जेनेरेलाव थिसननो थाखाय प्रप'जाल होदोंमोन दा बे आर'जलाइखौ एपइन्टमेन्ट्स कमिटि अफ द केबिनेटआ गनायथि होबाय पेट्रल लांनाय टेंकार ट्राकआ बेलथायनानै गिख्रंथाव अर जोंब्लावदों जायजों सा 70 सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों आरो सा 52 सुबुङानो जोखोम जानो गोनां जादों लोगोसेनो खाथि खाला थानाय मटर साइकेल गला गारिफोरा खामनानै सेवहांगार जाजोबनो गोनां जादों बे गिख्रंथाव जाथाया नर्थ सेन्ट्रेल नाइजेरियायाव जानो मोनदों नेशनेल इमार्जेन्सि एजेन्सिनि रिपर्टनि बायदिब्ला नर्थ सेन्ट्रेल नाइजेरियायाव बेबायदि जाथाया जाफ्लेबाय थायो अदेबानि थाव बेफ्रुनानै बेबायदि जाथाय जानाया जाफ्लेबाय थायो थांनाय अक्ट'बर दानावबो 147 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादोंमोन थाव टेंकार बेफ्रुनायनि जाहोनाव गिबियाव थाव टेंकार बेलथायनाय लोगो लोगोनो गोबां सुबुंफ्रानो थाव लायनो थाखाय थुबुर जाहैदोंमोन बे समावनो हरखाबै थावआव अर नांदों जायजों 147 सुबुंफ्रानो जिउ खोमानो गोनां जादों आरो गोबां सुबुंफ्रानो अरजों गाज्रि खामजानो गोनां जादों बेबायदिनो नर्थ सेन्ट्रेल नाइजेरियायाव थाव बेफ्रुनानै बेबायदि जाथाया जाबाय थायो नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेशलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारी बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बारग' एसआर आरपिसि आरो दिल्ली जिएनसिटिनि बारग' आइ कनसालटेन्ट डक्टर प्रबिन बसुमतारीनि अनगायैबो मेगननि डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन लोगोसेनो कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन जेराव जेबो सानाय गैयालासे सुथेनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 7 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 6900949900 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन गोजोन्थों दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों